जय हिंद। बिथां हाग्रामा सारनि सायाव फंनैसो डायलग आरो गोबां बाथ्रा बुंनो दङ। भिडिअखौ जोबजासिम खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बेनिफ्राय दाखालि बावै जालांनाय जाथाय तामुलपुर एरिया, साथाम साब्रै सेंग्रा गथ'फोरा कारजों बेरायना फैबाय, टार्निंआव कारा बेलथायबाय, दखानाव खुन्दायहैबाय, माबायदि ब्रेक गानाय, बेसेबां स्पिडमोन। सानद्रबजों हेल्प बिनो थांनायाव हमनानै दोखो दोखो बुनानै गारना दोनबाय, दा गथ'आ थैबाय। दिनैनि दिनाव नुदों सेंग्राफोर कार सालायगोन, बाइक सालायगोन, सोरजोंबा खुन्दायहैगोन, नोंखौ मानसि बायदिखौनो नायाखै। नंगौ, मायबा मोनसे जाहोननि थाखाय कारा बेलथायनोबो हागौ, खुन्दायनोबो हागौ, नाथाय रावबो बेवहाय जेबो मानसिबो थैयाखै, जेबो जायाखै। नंगौ, सोरनिबा गारिया बायलांदो जानो हागौ, न'आ बायलांदो जानो हागौ, दखाना बायलांदो जानो हागौ, नाथाय बेफोरखौ जेबो नायाखै। सोरबा खुन्दायफैदो, बेखौ हमनांगौ, बुनांगौ, बुथारनांगौ। माबायदि जालांखो मानसिफोरा? सासे मानसिखौ बासायनांगौ, हेल्प खालामनांगौ, सहसाव मोननाय नङा। जेरै चान्स मोनदों, जेरै खाबु मोनदों, बेफोरबायदि माबायदि खालामदों। आरो जोंनि बर' सेंग्राफोर, गथ'फोर, आं फंसे बाथ्राखौ रोखा बुंगोन, जोंनि सेंग्रा गथ'फोरखौथ' गोबां नोजोर होना नायो, माने लोंनाय जानाय, बाइक साखावनाय। गुबुनफोराथ' जोंखौ धान्दाखौनो लागासिनो थायो, माबायदि चान्स मोनगोन, मालाबा मोनोब्ला। बेनिखायनो गावबा गाव जिबनखौ साबधान जा। दिनैनि दिनाव नोंखौ रावबो हेफाजाब होनाया सहस नङा। नोंखौ चान्सआवनो चान्स बुथारगोन, गारगोन, बेनिफ्राय उल्था निउस बानायना होगोन। बेनिखायनो साबधान जा सेंग्राफोर, गावबा गावनि लाइफखौ, जिबनखौ लानानै बेफोरबायदि लथं फथं जिबन खालामनानै लानाङा। इन्जय खालाम लाइफखौ, मोजां लामाजों थां आरो मोजां खामानि माव। जियानो जा, बिथां हाग्रामा सारनि सायाव दा बिथां हाग्रामा सारा हेलिकप्टार लाना फैनानै सालायथिंनायखौ जों नुनो मोनबाय। दा आं बेखौनो बुंनायदो, बिथां हाग्रामा सार, हेलिकप्टारखौ नोंथाङाल' गाखोनानै बिटिआरखौ बेरायब्ला जानाय नङा। नोंथाङा सरकाराव फैफिनोब्ला हेलिकप्टारखौ नोंथाङा 20 करोड़ लायो, 50 करोड़ लायो, 100 करोड़ लायो, नोंथाङा बे बाराव बायनानै जोंनि बाक्सा बागानपारायाव दोननांगोन गंसे। जोंनि बाक्सा बागानपाराया मिडिल प्लेस। तामुलपुर, उदालगुरि, चिरां, क'क्राझार, सोरबा मायबा मोनसे इमारजेन्सि जायोब्ला नोंथांनि हेलिकप्टाराव दैखांनानै गुवाहाटीयाव मेडिकेलाव लांनो हानाय बायदि। नोंथाङाल' हारसिं लाबोनानै क'क्राझाराव दोननानै गाखोथिंनानै इलेक्सननि केम्पिं खालामबा जानाय नङा। बे बाराव नोंथाङा देरहायोब्ला, नोंथाङा बिटिआरखौ सालायफिननो मोनोब्ला हेलिकप्टारखौ बायनानै जोंनि बागानपारायाव दोनथार गंसे। आरो नोंसोरनि क'क्राझाराव दोना जों बेखौ मिथिया। आरो इमारजेन्सि क'क्राझाराव इन्टारभिउफोर हैनो थाङोब्ला फरायफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा नोंथांनि हेलिकप्टारजों, क'क्राझारसिम हेलिकप्टारा 15 बा 10 मिनिटल' लागोन। आधा घन्टा 1 घन्टा लानाय नङा हेलिकप्टारनि स्पिडा। 15 मिनिट, लास्ट 10 मिनिट, बेवहायनो क'क्राझार मोनहैगोन। बेनिखायनो नोंथाङासो हागोन हेलिकप्टारखौ बायनानै दोनथारनांगोन। आरो जोंनि बाक्सा बागानपारा मसलपुर खाथियाव नोंथाङा मिथिगौ सुबुनकाटा, ओरैबायदि गोलैसोनानै दङ। सुबुनकाटा टु नलबारि लामाया दिनैसिमबो फिसा, गारि गंसे जेन थेन एरायजायो। बरमा टु बरबरि निकासि लामाया गिदिर। मसलपुर टु निकासि बरमा लामाया गिदिर। पाठशाला टु जाला सिमला लामाया गिदिर। नाथाय जोंनियाव बागानपारा टु नलबारि सुबुनकाटा लामाया ओरैबायदि फिसा। आं दा बाहेरायाव थायो, जेब्ला न'आव थाङो, जेब्ला गासैबो बिटिआरखौ बेरायना नायो, जोंनि मेन लामायाल' दिनैसिम फिसा। ओरैबायदि दुखु मोनो। मानो होनोब्ला जोङो सरकाराव थानायखौथ' बुंनो हाया, आसि थुनाबो खोन्थिना होनाया सहस नङा। बेनिखायनो नोंथांखौनो बुंदो, नोंथाङा सरकाराव फैफिननो हायोब्ला जोंनि बागानपाराखौ फार्स्टआवनो डेभेलप खालामना हो। आरो हेलिकप्टारा जोंनि बागानपारायाव थानांगोन, फुटबल ग्राउन्डआव। जोंनि बागानपारा सकआबो जौगानांगौमोन।
लामा दथा मोजां नङिनि थाखाय गोदो माबायदिमोन सका दखानफोराबो माने जेसेबां जानांगौ एसेबां जानो हायाखै। लामा दथा मोजां नङिनि थाखायनो समायना नुवा। दखान मोजां लुयोब्लाबो लामा दथाया मोजां नङा, एरियाया मोजां नङा। बेनि थाखायनो सकफोरखौबो ओरैबायदि गाज्रि नुयो। फुटबल ग्राउन्डफोरा ओरैनो गोलैसोना दङ। सकाव जोंनो लाइट नांगौ गिदिर गिदिर, साहानिफ्राय लानानै खोलाथिं सकफोरा जोंफबनांगौ, समायना जानांगौ। बेफोरबायदि जेबो गैया। नोंथाङा बे बाराव सरकाराव फैयोब्ला बागानपारा, सुबनकाटा, नया बस्ति बेफोर एरियाखौ जोंनिखौ इसे नायफिननांगोन। नङाब्ला नोंथाङा सरकाराव फैनायनि उनाव इउटुबाव गोबां बाथ्रा बुंगोन जों, आसि थुयै थुयै देखायगोन नै बेफोर माबायदि होननानै। नोंथांमोना गाज्रि मोननो हानाय नङा जोंखौ। जोंनो नांगौ जौगानाय। जों दिनै दाब दाब बाहेर जायगायाव बेरायो। जोंनोबो नांगौ जोंनि बड'लेण्ड एरियाया, बर' एरियाया समायना जानांगौ, साब सिखोन जानांगौ, डेभेलप जानांगौ सकफोरा। बेफोरनि खामानि मावनांगोन नोंथाङा सरकाराव फैफिनोब्ला। जेरै नोंथाङा बिटिसि जानाय लोगो लोगो बड'लेण्ड बास हगारदोंमोन दाब दाब जायगानिफ्राय, बाक्सानिफ्राय, चिरांनिफ्राय, उदालगुरिनिफ्राय, गहपुरनिफ्राय बड'लेण्ड बास क'क्राझारसिम। थिग बेफोरबायदिनो बे बाराव सरकाराव फैफिननो हायोब्ला हेलिकप्टारखौ नोंथाङासो हागोन। नोंथाङा हेलिकप्टारखौ बागानपारायाव दोनथारनांगोन। मानो होनब्ला मिडिल प्लेस। सोरनिबा न'खरनि इमारजेन्सि जायोब्ला, बबावबा स्टुडेन्टफोरा एग्जाम हैनो थांनो गोनां जायोब्ला इमारजेन्सि जानानै न'निफ्राय नोंथांनि हेलिकप्टारखौ इउज खालामनो हानाय बायदि नोंथाङा हेल्प खालामनांगोन सरकाराव फैयोब्ला। आरो लामा दथा बेफोरो बुंनो नाङि जानांगोन खामानिया। गावबा गावल' धोनि जानो सानोब्ला आरो नोंथांजों थाफाग्राफोराल' बिल्डिं, न', गिदिर गिदिर कार आरो फैसाफोरखौ जेराव मेराव गारनो सानोब्ला, आननेसेसारि फैसाफोरखौ जेराव मेराव इउज खालामोब्ला बेफोरबायदिब्ला जानाय नङा। फैनो गोनां समाव आलादा जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो सरकाराव फैफिननो हायोब्ला नोंथाङा खामानिफोरखौ मोजां मावनो हानांगोन। लामाफोरा बुंनाङि, दालांफोरा बुंनाङि, बेफोरबायदि जानांगोन। जों बेखौसो हास्थायो। मोजां जानाय आरो हिंसा हिंसि, एना एनि गासैखौबो बजबनानै खामानि माव। हिंसा हिंसि खालामनाङा। रायजोआव बर' हारिनि गेजेराव हिंसा हिंसि खालामनाङा। गासैखौबो बजबनानै खामानि माव। अब्लानियानो मा बर' हारिनि गेजेराव मोजां थासारि फैगोन। दा नोंथांखौसो नुहुरो जोङो हेलिकप्टार बायनानै हेलिकप्टार दोननो हागोन ना हाया, दा नोंथांनि गोसो। बे जोंनो नांगौ बर' हारिनि गेजेराव जौगानाय, मोजां खामानि, नांलाय खमलाय जों बेफोरखौ मोजां मोना। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।